खुलुमबाय दिनै 4 एप्रिल 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनै राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि गोदान मावथांखिखौ फालांगियाव फेहेरगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। वृष राशि फालांगियाव अलसिया जानायखौ नागार। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मिथुन राशि नोंथाङा सावस्रिनि थाखाय जेंनायाव गोग्लैगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्कट राशि साख्रि खोन्दोआ गोसारगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। सिंह राशि फालांगियारि दावबायनायाव थांगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कन्या राशि नोंथाङा जुलिनि थांखि मोनगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। तुला राशि बेंकजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। वृश्चिक राशि रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। धनु राशि फालांगियाव गोजौ गाहाय जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मकर राशि सावस्रिया मोजां जागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि सावस्रिया जेंनायाव गोग्लैगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मीन राशि फालांगियाव रांखान्थियारि मुलाम्फा जागोन आरो खामानिनि गोख्रैथिया सरासनस्रा थागोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।